चिरां डिस्ट्रिक्ट BPF नि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननो चिरां डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनारनिफ्राय लाइजाम थांदों होननानै मैया जोंनोबो फोरमायनाय जादों। बाय इलेक्शनाव जोङो भारत देशनि नागरिक हिसाबै जोङो डेम'क्रेटिक सिस्टेमाव आरो जों डिसिप्लिन आरो पिसफुल मेंटेन खालामनानै जोङो लाइमोन BPFआ सिडली समस्तिनि सिङाव गोलैनाय गुबुन गुबुन बाजाराव जोङो बाजार कमिटिनिफ्राय नो अबजेक्शन बिसोरनि NOC लानानै बिथांमोननिफ्राय पारमिशन लानानै आरो उइथ इलेक्शन कमिशनार जाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिथांमोननिफ्राय जोङो पारमिशन लानानै डेम'क्रेटिक भाबै आरो डिसिप्लिन आरो पिसफुल मेंटेन खालामनानै सिडली समस्तिनि सिङाव गोलैनाय माखासे बाजाराव जोङो मा होनो स्ट्रिक्ट इलेक्शन जों केम्पेनिं खालामदोंमोन लाइमोन BPFनिफ्राय आरो मैया बेलासियाव जोंहा चिरां जिल्ला BPFनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनो बिथांमोना लाइजाम हरनायखौ जों खोनादों। जों मान होयो इलेक्शन रिटार्निं अफिसारानो जा इलेक्शन कमिशनारानो जा आरो डेपुटि कमिशनार बिथांमोनखौ जों मान होयो। नाथाय जों दिनै बेखौसो बुंनो सानदों BTCखौ जाय सालायगासिनो दङ बिथांमोना दिनै डेम'क्रेसिखौ दिनै बिथांमोना बुथारबाय। दिनै प्रमद बर'नि सासन खालाव BTCआव गोबां दाय गैयै मानसिफ्रा फेरेंगामोननि नेतृत्व लानायाव दाय गैयै दंफां फाननानै जाग्रा मानसिफोरखौ बिथांमोनहा गावथारदों। दिनै टटेलि BTCनि सिङाव थानाय BTCनि जाय रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोनहा सिद्दा डिक्टेटरशिप हिटलारनि सासन खालामनो नागिरगासिनो दं BTCखौ। दिनै BTCआव डेम'क्रेसि गैला, दिनै BTCआव खोथा बुंनायनि मोन्थाय गैला, दिनै BTC ओनसोलनि जायफोरबो इउटुबार बिथांमोनहा खोथा बुंनायनि बिथांमोना गैला। नाथाय दिनै ससियेल मिडियानो जा बा जोंबादि पार्सनेल हिउमेन बिंआनो जा बा पलिटिकेल पार्टिफोरानो जा जोंहा इलेक्शन केम्पेनिं खालामनाय मोन्थाया जोंहा दङ। भारत संबिधान आरो मडेल अफ कड कन्डाक्ट भायलेसन खालामालासिनो जोङो बिराद डिसिप्लिन आरो पिसफुलि जोङो इलेक्शन केम्पेनिं खालामदोंमोन। नाथाय प्रमद बर' आरो UPPLआ थोर थोर गिनानै सैथो खोथाफोरखौ जों बाजाराव थांनानै बिथांमोननो फोरमायहैदोंमोन जे दिनै बाजारा मानो डाउन जालांखो, दिनै BTCनि मानसिफोरा मानो रां रुफाफ्रा मानो डाउन जालांखो, बैफोर बाथ्राखौ जोङो बाजार थांनानै बिनि गुबै दायनिगिरिया प्रमद बर' बिथांनि जिथु फाइनेन्सियेल जि पलिसि बे रं जानानै दङ। BTCनि कन्ट्रेक्टर बेसेबां गिदिर गिदिर खामानिफोरखौ प्रमद बर'आ BTCनि बाहेरानि माखासे कन्ट्रेक्टरफोरनो खामानिखौ फानदों। ओंखायनो जोंनि फिसा बिजनेसफोरा डाउन जालांबाय। बैफोर सैथो बाथ्राखौ जोङो रायजो राजाजों फेस टु फेस सावरायहैनायखौ दिनै प्रमद बर'आ लाजिनाय मोनदों। दिनै प्रमद बर'आ गिदों, मानोना प्रमद बर'आ अयनाय खालामदों। बे बाथ्राखौ जों सैथो बाथ्राखौ रायजो राजानो फोरमायहैनाय समाव प्रमद बर'आ गिनानै टटेलि हिटलारनि पलिसि खालामनानै अपोजिशन पार्टिखौ BPFखौ इलेक्शन केम्पेनिं खालामनो मोना, रायजो राजानि खाथियाव थांनो होआ, बिथांमोनहा बेबादि पलिसि लादों। ओंखायनो जोङो बे प्रमद बर' हाथाव BTC बासाव, प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव, प्रमद बर' हाथाव जोंनि राइटफोरखौ बासाय। दिनै जोंनि राइट्सफोरखौ टटेलि प्रमद बर'आ डिस्ट्रय खालामबाय, कलाप्स खालामबाय। इउटुबारफोरा गावसिनि चेनेलाव मा होनो आनकनस्टिटिउसनेल बिथांमोना होनायनि मोन्थाय दङ। इउटुबारफोरखौ दिनै बिथांमोनहा गावसिनि एगेन्स्टआव खोथा बुंनाय बादि मोनोब्लानो लिगेलि बुंनाय खोथाफोरखौ बिथांमोनहा दिनै साजा होनो नागिरो। दिनै यां स्टुडेन्टफोरा गावसिनि मोन्थायनि थाखाय खोथा बुङोब्ला यां स्टुडेन्टफोरखौ बिथांमोनहा साजा होनाय जायो। दिनै जोंनि मानसिया जुदि गावनि हायावनो न' सिमफाय जायोब्ला बै न'खौ नायनो थांनायाव बिथांमोनहा दायनिगिरि होननानै साजा होनो नागिरो। दिनै जोङो सिडली बाय इलेक्शनाव MCCखौ जोङो भायलेसन खालामालासिनो पिसफुलि बाजार केम्पेनिं खालामनायखौ प्रमद बर'आ थोर गिनानै बिथाङा गावनि पावारखौ रं डाइरेक्सनाव बाहायनो नागिरदों। ओंखायनो जों गिया, इउथ लाइमोन BPFआ गिया। जोङो भारत देशखौ मोजां मोनो, भारतनि संबिधानखौ जोङो सिमफायाखै, MCC मडेल अफ कड कन्डाक्टखौ जों सिमफायाखै। नाथाय जोङो बेखौनो बुंनो नागिरो डेम'क्रेसिखौ दिनै प्रमद बर'आ सिमफायबाय। BTCनि सिङाव डेम'क्रेसि गैला, टटेलि पावारखौ प्रमद बर'आ हिटलारनि सासन खालामगासिनो दङ। नाथाय जोङो इलेक्शन कमिशनारखौ मान होयो, डेपुटि कमिशनारफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनखौ जों मान होयो। नाथाय जोङो प्रमद बर'नि बे दादागिरिखौ जों एसेबो गिया, प्रमद बर'नि बे अहंकारखौ जों एसेबो गिया। ओंखायनो जोङो प्रमद बर' हाथाव डेम'क्रेसि बासाव बे आन्दलनजों आरो जोङो BTC ओनसोलाव साफ्रोमबो थाखोनि मानसिफोरनि मोन्थाय थानो नांगोन, फोरोंगिरिफोरनि मोन्थाय, लाइमोनफोरनि मोन्थाय, बेखौ लानानै जोङो प्रमद बर'नि एगेन्स्टआव जों जुजिगोन। उरखावग्रा ब्रह्म बिथाङा आसामनि मिनिस्टार।
आरो सासे मिनिस्टारनिफ्राय बेफोरबादि बाथ्राखौ गनाया बिराद दुर्भाग्यजनक आरो जों कन्डेम खालामो। सासे रिसपन्सिबिलिटि मिनिस्टार बिथाङा UPPL नि मिनिस्टार नङा, बिथाङा आसामनि मिनिस्टारसो। दिनै आसामनि मिनिस्टार जानानै बिथाङा गावनि सिटिजेनफोरनि सायाव दिनै जेरैबादि खोथा बुंदों, कमेन्ट होदों। दाखालि आंबो नुदों ससियेल मिडियायाव जे BPF आ अरुनदय होनो हाया, गावसोरसो अरुनदय होनो हागोन होननानै। अरुनदयखौ मोननायनि क्राइटेरिया दंखायो। बे क्राइटेरियाखौ प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार, उरखाव ब्रह्म बिथांमोना भायलेसन खालामनानै जायफोरबादिया मोननो नांगौ बिथांमोना मोनाखै। गावसिनि पार्टियाव जायफोरबो मोननो नाङा बैफोरबादिसो बिथांमोना होदों। आरो बेखौ जोंनि BPF नि दैदेनगिरि बिथांमोनहा बिनि सायाव जेरैबादि बेबस्था लानो नांगौ लिगेलि जोङो एक्सन लागोन। नाथाय जों बेखौनो बुंनो सानो रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव सासे गभर्नमेन्ट मिनिस्टारा बेफोरबादि बाथ्रा बुंनो नाङामोन। आरो UPPL सरकार आरो मानाव गेदेर उरखाव ब्रह्म बिथांमोनहा BTC आव जायफोरबादि अरुनदय मोननो नांगौ मोनथावथाव बिथांमोननो होआ मालासिनो गावसिनि सापर्टार बिथांमोननो जायहा मोननाङा बिथांमोननोसो होदों। ओंखायनो जायफोरबो मोननांगौ BTC ओनसोलाव बिथांमोनहा गोजानाव थानो गोनां जादों। बेफोरबादिखौ जोङो कन्डेम खालामनांगोन। आरो बिनि थाखायनो जों बुंदों BTC नि साफ्रोमबो जायफ्रा मोननांगौ मोनथायफोरखौ मोननो नांगोन। बिनिनो दिनै जोङो प्रमद बर' हाथाव, उरखाव ब्रह्म हाथाव आरो BTC खौ बासाव, बे जोंनि आन्दलन।